आर्टिकल 370 आरो 35 ए आ मा बेनि बागै आंनि दिनैनि बे भिडिअआव गुवारै फोरमायना होगोन। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। आर्टिकल 370 आरो 35 ए आ जम्मु काश्मीराव माबोरैहाय जाखो बेनि बागै आं गुवारै फोरमायगोन। जेब्ला भारतआ 1947 मायथाइनि 15 आगस्टआव इंराजनिफ्राय उदांस्रि मोनदोंमोन, अब्ला जास्ट उदांस्रिल'सो मोनदोंमोन। माने फ्लेगखौ, भारतनि फ्लेगखौ बिरहोनो हायो आरो बेफोरबायदिमोन। नाथाय बै समाव ओरैबायदि खायसे ओनसोल दङमोन जायफोर ओनसोलखौ राजाफोरा बेंनानै लादोंमोन, जायफोर ओनसोला राजानि आखायाव दंमोन। जेरैबायदि जम्मु काश्मीरनि बै समनि राजाया जाबाय हरि सिंमोन। जम्मु काश्मीरा हरि सिंनि आखायाव दङमोन। जेरैबायदि हायदराबादाबो राजानि आखायावमोन, निजाम। बै समनि हायदराबादनि राजाया जाबाय निजाममोन। बे जम्मु काश्मीर आरो हायदराबादखौ भारत हादराव लाबोनो थाखाय जोबोर नाजादोंमोन। भारतनि बै समनि प्रधान मन्त्रि जवाहरलाल नेहरू बिथां, महात्मा गान्धी आरो गोबां मानसिफोरानो नाजादोंमोन। नाथाय सरदार बल्लभ भाई पाटेला हायदराबादखौ निजिनि नाजानायाव लाबोनो हादोंमोन। बिथाङा सासे जोबोर राजनिति भाबै जोबोर गोरोंमोन, ब्रिलियेन्टमोन, बुद्धिमान पाटेल भाइया। बिनिखायनो बिथां पाटेलखौ स्टेट्स अफ इउनिटि बुंनाय जायो। बिथाङा जोबोर सोलो गोनांमोन। बिथाङा बायदि सोलोजों, राजनितिनि फाव फान्दायनानै हायदराबादखौ भारतनि आन्दाराव लाबोनो हादोंमोन। नाथाय पाटेल बिथाङा जम्मु आरो काश्मीरखौ भारताव लाबोनो थाखाय एसेबो नाजायाखैमोन। मानो होनोब्ला जानो हायो जम्मु आरो काश्मीरा पाकिस्ताननि खाथि आरो बेयाव मुस्लिम गोजाबो। बेनिखायनो सानदोंमोन नामा जम्मु काश्मीरखौ पाकिस्ताना लायोबा लाथों, बेफोरबायदि सानदोंमोन। बेनिखायनो बिथाङा गुरुत्व होआखैमोन। नाथाय गोबां नाजासेयावबो, महात्मा गान्धी बिथाङा नाजासेयावबो, नेहरू बिथाङा नाजासेयावबो बे काश्मीरखौ निजामनि हरि सिंनि आखाइनिफ्राय लाबोनो हायाखैमोन। हरि सिंआ बे समाव गांनै लाइजाम लिरदोंमोन, इन्डियानो गांसे आरो पाकिस्ताननो गांसे। लाइजामाव ओरैबायदि लिरदोंमोन दे जम्मु काश्मीरखौ आङो थोंजोङै रावनोबो होआ। बे समाव गासैबो थिग जागोन, बेनिखायनो आंनो नोंथांमोननि अनुमति नांगौ होननानै गांनै लाइजाम लिरदोंमोन। इन्डियानो गांसे, पाकिस्ताननो गांसे। अब्ला पाकिस्ताना जागोन होननानै साइन खालामदोंमोन, एग्रिमेन्ट खालामदोंमोन। बेनि उनाव भारतनि प्रधान मन्त्रि नेहरू बिथाङाबो हरि सिं बिथांखौ लिंहरबाय दे दिल्लीयाव फै, जों रायलायगोन, रायलायनायनि उनाव जों साइन खालामगोन। अब्ला बे समावनो मा खालामबाय, हरि सिंआ फैनो नागिरनाय समावनो मा खालामबाय, पाकिस्ताननि आर्मिया जम्मु काश्मीरखौ आक्रमण खालामबाय, जम्मु काश्मीरनि सायाव गाग्लोबबाय। अब्ला हरि सिंआ मा जाबाय जे जवाहरलाल नेहरू बिथांजों रायलायनो फैनो गोनां जाबाय। मानो होनोब्ला बिथांनि राजानि आन्दाराव गोबां सान्थ्रिफोर गैयामोन, गोबां दावहा नांग्रा मानसि गैयामोन। बेनिखायनो बे भारतनि प्रधान मन्त्रिनि खाथियाव फैनो गोनां जाबाय। नाथाय गिबियाव फैनो गोसो गैयामोन। मानो होनोब्ला बिथाङा सानदोंमोन, बै समाव जम्मु काश्मीराव सासे लिडार दंमोन शेख आब्दुल्ला होननाय। बे शेख आब्दुल्लाया भारतनि प्रधान मन्त्रि नेहरू बिथांजों जोबोर मोजांमोन। अब्ला बिथाङा सानदोंमोन मा, काश्मीरखौ आङो भारतनो होनायनि उनाव आंखौ लासैनो आउट खालामगोन, आउट खालामनानै शेख आब्दुल्ला बिथांखौ जम्मु काश्मीरखौ सोलायनो थाखाय नेहरू बिथाङा होगोन, बिदि सानदोंमोन। नाथाय आरोबाव बिथाङा ओरैबायदि जाहैबाय जे काश्मीरखौ पाकिस्ताननोबो होनो गोसो गैया। मानो होनोब्ला पाकिस्ताना जाबाय मुस्लिम हादर, हरि सिंआ जाबाय सासे हिन्दु राजामोन। बेनिखायनो जोबनायाव बिथाङा फैनो गोनां जाबाय जे शेख आब्दुल्ला, हरि सिं बेफोरबायदि खैजोनसो लिडारा फैनानै जवाहरलाल नेहरूजों रायलायफैबाय जे आं जम्मु काश्मीरखौ भारतनो होगोन, नाथाय आं थोंजोङै होआ, खायसे सुक्ति खालामनानै होगोन, बे सुक्तिनि आधारावसो होनाय जागोन होननानै बुंबाय। अब्ला
जवाहरलाल नेहरू बिथाङा जागोन दे होननानै बुंबाय। बे जा सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तिखौनो बुंनाय जायो इन्स्ट्रुमेन्ट अफ एसोसिएशन। बे इन्स्ट्रुमेन्ट अफ एसोसिएशननि जा सुक्ति बे सुक्तिनि थाखायनो आर्टिकल इन्डियानि कन्स्टिटिउसनाव आर्टिकल 370 आरो 35 एआ जादोंमोन। बे सुक्तिनि गेजेरजोंनो जम्मु काश्मीरखौ लानाय जादोंमोन। जम्मु काश्मीरनि सायाव भारतआ मोनथामल'सो पावार दंमोन। बे पावारा जाबाय फरेन, कमिउनिकेशन, डिफेन्स एबा फाइनेन्स। बे मोनथामनि सायावल'सो पावार दंमोन, बाकी जेरावबो पावार गैयामोन। जम्मु काश्मीरा गाव निजा कन्स्टिटिउसन दङमोन। भारतनि सिङाव थानाबो निजा कन्स्टिटिउसन दङमोन। जम्मु काश्मीरा गावनि निजा फ्लेग दंमोन। 15 आगस्ट सानाव जम्मु काश्मीरनि मानसिफ्रा गावसोरनि फ्लेगखौसो उरायो, नाथाय भारतनि जा फ्लेग बेखौ उराया। बै समनिफ्रायनो जम्मु काश्मीरनि सिख्लाखौ गुबुन रायजोनि मानसिफ्रा हाबा खालामनो मोना, जम्मु काश्मीराव हा बायनानै थाहैनो मोना, जम्मु काश्मीराव साख्रि मावनो हाया। जम्मु काश्मीरा मोननै सिटिजेनशिप मोनो, मोनसे जाबाय जम्मु काश्मीरनि सिटिजेनशिप आरो मोनसेया जाबाय भारतनि सिटिजेनशिप। ओरैबायदि मोनसे आसरित बाथ्रा, भारतनि सिङाव थानानै सोरबा जुदि जम्मु काश्मीरनि मानसिया जुदि भारतनि फ्लेगखौ अपमान खालामो, भारतनि राष्ट्रीय संगीतखौ जुदि अपमान खालामो, भारतनि सिआरपिखौ जुदि आर्मिखौ जुदि अन्थाइ खुबैयो बुयो, अब्ला जेबो शास्ति जाया। मा आसरित! जुदि जोंनि सोरबा जुदि आउट अफ जम्मु काश्मीरनि मानसिया जुदि बेफोरबायदि भारतनि फ्लेगखौ जुदि अपमान खालामोबा, हारिमायारि मेथाइखौ जुदि अपमान खालामोबा, जों लोगो लोगो जेल जागोन। नाथाय जम्मु काश्मीराव बिदि नङा। जम्मु काश्मीरनि सिख्लाया जुदि गुबुन रायजोनि सेंग्राजों जुदि हाबा जायोब्ला बेयो जम्मु काश्मीरनि सिटिजेनशिप मोना। जुदि जम्मु काश्मीरनि सिख्लाया जुदि पाकिस्ताननि जुदि सोरबा सेंग्राजों हाबा जायो, अब्ला जम्मु काश्मीरनि सिटिजेनशिप मोनो। मा आसरित बाथ्रा! बेफोरबायदि गोबां नेमनि गेजेरजों जम्मु काश्मीरखौ हरि सिं बिथाङा जोंनि भारत हादरनो गथायनानै होदोंमोन। बेनिखायनो अब्ला जम्मु काश्मीरा गोदोनिफ्रायनो भारतनि, दाबो भारतनि आरो अरायसमबो भारतनि थागोन। मानो होनब्ला पाकिस्तानाबोथ' भारतनिमोन ना। अब्ला पाकिस्ताना जम्मु काश्मीरखौ नागिरनायनि जेबो जुक्ति गैया। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। नोंथांमोना आंनि बे बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअ मोनबाय थागोन आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो। नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ दसे समनि गेजेरावनो मोनगोन। नाथाय बे आर्टिकल 370 आरो 35 एखौ भारतनि जा बिजेपि सरकार, नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननाय जा बिजेपि सरकार, बे बिजेपि सरकारा धंस खालामनानै होबाय। दा जम्मु काश्मीराव निजा कन्स्टिटिउसन गैला, बे सोलिनाय नंला। आसामा जेरैहाय भारतनि सिङाव भारतनि गासैबो नेमखान्थिखौ मानिनांगौ, बेफोरबायदि जम्मु काश्मीराव जे इन्डियानि कन्स्टिटिउसन सोलिसिगोन, जे भारतनि फ्लेगसो बिरहोनांसिगोन, बेयाव जम्मु काश्मीरनि फ्लेग बिरहोनो मोननाय नंला। जम्मु काश्मीरनि मानसिया जुदि भारतनि सं मेथाइखौ, हारिमायारि सं मेथाइखौ जुदि अपमान खालामो, अब्ला शास्ति जागोन। जुदि फ्लेगखौ जुदि अपमान खालामो, अब्ला शास्ति जागोन। बे जोबोर मोनसे साक्सेसफुल खामानि बिजेपि सरकारनि थाखाय। बिजेपि सरकारा जोबोर मोजां खामानि मावदों। बेनिखायनो आं नरेन्द्र मोदी बिथां आरो बिजेपि सरकारखौ रोजा रोजा साबायखर होयो। गोजोन्थों।